खुलुमबाय लोगोफोर दिनैनि दिनाव आंहा बिराद मोनसे दुखुथिया घटना जादों दे लोगोफोर आंनि गोसोआ जेबो सान्ति गैया दुखुजोंनो दोबैनानै दं रायजोफोर जोंहा दिनै आंनि हासबेन्ड आरो आंनि गेजेराव मोनसे बिराद गिदिर घटना जादों दे लोगोफोर जोङो आंखौ दहाय फनाय 7:30 बारबायमोनदां फुंनि आं ब्रह्मपुत्र ट्रेनजों जेला थांनो होननानै ओंखारो रायजोफोर बे थांनो होननानै ओंखारनायाव थांनानै गामिनि टार्निंआव ट्रेनाबो हाबफैथारबाय 10 मिनिटल'सैमोन न'निफ्राय ओंखारबा उफायथ' गैया गभर्नमेन्टनि खामानि मावनाय जखन थांनांगौ जायो रायजोफोर दिनै आं एसेबाबो आंनि दुखुखौ फोरमायहरनो नागिरदों स्कुटिजों आंखौ सब समाय दोनलाङो एखमबा गारि गिदिर कारजोंबो दोनलाङो सब समाय गारि गिदिरखौथ' बाहायबाय थानो हाया नालाय सुबिदा उसुबिदानि थाखाय जोङो स्कुटिजोंनो थांदोंमोन रायजोफोर दिनै आं बे दुखुथिया आं गोसोआनो मोजां मोना थयबाबो आङो डिउटियाव थांनानै फैबावबाय रायजोफोर जों आंनि हौवा हासबेन्डजों आंजों जोंनि एक्सिडेन्ट जादों स्कुटिनिफ्राय सानैबो गोलैदों अन्थायाव दानदेरनानै हाया हास्लाबा स्कुटिखौबो एसे खरायैनो स्पिडावनो सालायदोंमोन ब्रेकखौ हमथास्लाबनो हायाखै नै बुजोब्बाय रायजोफोर नै आंनि खाफाला दहाय बुवाखैमोन दा आंनि डिउटिनिफ्राय थांनानै फैनानै सायावनो बुबोबाय नै आखायाबो दुलुजोब्बाय रायजोफोर हान्थु दुलुदों नैबे अहेबाबो सादों एसे आंहा एसे खम जादों आंनि हासबेन्डआथ' गोगोमानो बिखुं आखाइ गासिबो दुलुजोबदोंआनो ड्रेसिं खालामबाय होमबाबो आङो उफाय गैया सरखारनि खामानि मावनाय जखन थांनांगौ जायो रायजोफोर न'निफ्राय न'आव फैफिनबाय आङो एक्सिडेन्ट जानानै हौवाखौ ड्रेसिं टिसिं जेनेबा डेटलजों दै गुदुंजों सुनानै होलांनानै बेखौ फार्मासिजों ड्रप खालामबाय सासे जोंनि न'खरनि हेल्प होलायग्रा मानसिया जोंखौ दोनलांबाय फार्मासिम गावनि गारिजों आंनि हासबेन्डजों आङो मुलिल' जानानै थांबाय बेहाय फार्मासियाव आंनि हासबेन्डखौ दोननानै आं ड्रेसिं खालामनो बेहायनो दोननानै आङो बरपेटायाव डिउटियाव थांफिनबाय लोगोफोर नै बिराद लोमजानाय मोन्दों आं लोगोफोर दुखुजों जाबजों मोदैयानो गगानाय मोनासै आंनि हासबेन्डखौ नुफैनानै आरो आं दुखु मोनबावबाय रायजोफोर बेनोमोन आंनि फोरमायहरनांगौआ मानसिया बबे समाव मा जायो रावनिबो कपालाव होननो हाया रायजोफोर आं बेखौनो एसे फोरमायहरनो होननानै नोंथांमोननो फोरमायहरबाय दिनै जोंनि गोसोआ माबायदि गोसोआनो जेबो गोजोननाय गैया सिंनिफ्राय गोसो खुसि मिनिनाय बा बेबायदिनि महरखौनो नुनो मोनाखै रायजोफोर दिनै थांदोंब्लाबो आङो डिउटियाव थांदोंब्लाबो नै दासो मोनफैदों आङो फनाय 9थासोआवसो मोनफैबाय दुगैबाय लोबबाय आं एसेबाबो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै होननानै खालामहरबाय रायजोफोर ओंखायनो रावबो रावनि कपालखौ लानानै रावबो गोग्गानो हाया रायजोफोर सोरनि कपालाव दानो मोजां दानो गाज्रि नै दानो मोजांबाबो ससे लामायाव थांबानो सोरनि कपालाव सोरनि लाइफआव मा जायो होननो हाया रायजोफोर दिनैनि दिनखौ मोननानै आं गोसोआव बिराद दुखु मोनसिनबावबाय रायजोफोर जाहाथे जों जानायफोरबायदि रावबो बिदि दाजाथोंसै जों जाबाय जोंनि गथ'फोरनि सायाव बा सोरबा फेमिलिनि सायाव बा रायजो राजानि सायाव बेबायदि घटनाखौ आं दा नुथोंसै होननानै आनान गसाइनिफ्राय आर'ज गाबो जों बिमा माहारिया बिफा माहारिया जों दिनै जाबाय आंनि गथ'फोरनि सायाव इसोरा माबायदि माब्लाबाबो बेबायदि इनाय अनागारा दाजाथोंसै होननानै आं इसोरनाव आर'ज गाबनानै नोंथांमोननिसिम खुलुमनाय अननायखौ जासिहरनानै आंनि बे फंनैसो टपिकखौ बाहायनो दोनथ'नाय जाबाय दे रायजोफोर।